सना दा गाबसै गाबोन फुङाव सिखारबानो थांगोन दे जोंहा फुजा नायनो दाबां आंखौ थगायबाय थायो नोंबो थगायगोन आंखौ बयबो थगायो आंलाय दिनैसो फुजा नायनो थांगौमोनलाय गाबोन आंलाय मानो थांनांगौ जाखो आंनि लोगोफोरा मालाय बयबो फुजा नायनो थांजोब्बाय एमाव बेटा नोंनि गाबनायखौ मानसिफ्रा खोनाजोब्बाय खोनादों बयबो खोनादों खोनाबासो मानसिफ्रा मिथिगोन दा एमाव राजानि दुखुथिया जिउखौ बांद्रायसो बखिगासिनो दंना होथारगोन आं नोंखौ बावले ओइ हांग्रोमोनदि दाबो गथ'फोरखौ बिदि बुनो हामा मानो बुवा दहायनिफ्रायनो गाबगासिनो दं खोमायानो साजोब्बाय आंना एमाव बेटा गाबनांला दे गाबनांला गाबोन थांदो गाबोन थां एमाव बेटा मा नांगौ लाबानो जाबाय आबौ सना गाबोन थांदो दे आबौ आदै दावदैया हौवाफोरजों लाइन मारिनो लुगैनानै नामखौ लांफालायाखै आरो हामगौ नामा बिमानैखौ बिदि बुंनो होमबालाय मानो आनैयालाय आंखौ लांफायाखै आरो गाबबावबायसो थाबावबायना नों एमाव राजा मानो गाबगासिनो हो माथो बेवाइफोर सनासोलाय आबौ एमाव राजा हा मानोथो गाबबाय थाखो रावबो जेबो सोंना आंखौ रावबो फुजा नायनो लांफाया फुजा नायनो मोनैनिसो गाबबाय दङ होमबा बिमानैया फुजा नायनो लांफायनो गाबगासिनो दङ बियानि गाबोन लांगोन होनबाबो खोनासंथारला एमाव राजा गाबनांला दे जोंबो फुजा नायनोसो थांनो नागिरखादों थोदो जोंजोंनो नंगौ नामा दा थोदो होमबालाय आइ एम रेडि एमाव बेटा दसेनो जुब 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 अखा हाबाय थानाया सान्दुं दुंनाय बायदि स्रां दुंबाय माथो आइ रेडि बापा आइ रेडि मानोब्रा मानो होनोब्ला नोंनि खानदानि मानसिफोरा आंखौ रावबो अनालै ओइला मा होननाय जादोंलै एमाव राजा आंनि खानदानि मानसिफोरालाय नोंखौलाय मानो अना जानांगौ जाखोब्रा एमाव बेटा अनाथ' आरो आफा नोंनि खानदानि मानसिफोरा बेनिखायनो आनै दुलुरा आंखौ दुर्गा फुजा नायनो लांफायाखै नाथाय आयं थफसियासो आंखौ लांफानो नागिरलायबाय नंमारगौ बिफानि खानदानफोरा बारा अना बिमानि खानदानफोरासो अनसोगारो हामा एमाव आबा बिदि बुंनो मा हामालै आं नंगौखौसो बुंदों दा बिमानि खानदानफोरासो बांसिन अनो बिफानि खानदाननिख्रुइ हामबायसै दे आबौ हामबायसै जाबाय दे थुदो फुजा नायनो थांनोसै थुदो आच्छा बार' थाइबानि लारु बेफोर रावफोरखौ एमाव राजानो नोंनो फोरोङो नङा होमबा हांग्रोमोनदि आंलाय मानो फोरोंबायनांगौ जाखोसै होमबालाय मानोथो एमाव राजाया बुंदों आफानि खानदाना बारा अना आइनि खानदानासो बांसिन अनो मानो बिदि बुंदों बियो गासिबो खोथाफोरखौ बिमा बिफाया फोरोंलायनाङा बबेबा खोथाफोरखौ गावबागावनो हारसिं मोनदाङो गथ'फोरबाबो नोंनि बायदिब्लाथ' जोङो आबौ एमाव राजाखौ अना नङा होमबा बिदि नङा आयै नोंसोरबो अनो आरो एमाव राजायासो मानो बिदि बुंदों आं मालाबाबो एमाव राजानो गाज्रि बोसोन होआखै लेखा फरायाखैसो जानो हागौ आं थेवबो आं बेफोरबायदि खोथा एमाव राजानो फोरोङाखै दे दा नोंसोरबो टिभि सिरियेलनि बायदि बिहामजो बिखुनजो नांलायाबानो जाबाय नोंबो थांलाय हांग्रोमोनदि ओंखाम एसे खुरना लाना फैलाय आं एसे ओंखारलांनि हा बे हरावलाय मा खामानि दङ जाखो नोंहालाय एमएलए मानसिया गोसो होनानै मावनांगौब्लाना खामानिया जोबाब्रा मा हर मा सान जेब्लाबो खामानियानो खामानि जाबाय थायो थांनो थां हांग्रोमोनदि ओंखाम खुरनानै लाना फैदो र लायनि आसलते मा खुरैमार बियो माथो बयबो दावरावथार बेखौ लानानैनो ना थाखा थिंख्लिफोरसोहाय ओइ दुमफाव माथो सथां फाख्रिसोहाय मानसियालाय मासे गोजौ जौलाबायखो हिल गोजौ गाननायखौ नुवाखै होमबा नुबाय आंनि गोदान हिलखौ मोजांथार ना फुजानि गोदान लाथारबायदां आरो आमोखिया आंजोंनो हाबाय नोंसोरो ओरैनो आंनि नामा दाउसा देलाय नङाथ' गोसो जाबानो आं गासैखौबो मोनो गोसो जाबा अखाफोरखौबो थुख्लायनो हाबावोसो आं हा मानोथो थुख्लायाखै होमबालाय अखाफोरखौलाय आं मानो अखाफोरखौ थुख्लाया होमबा खन्थाइगिरिफोरा बोरै खन्थाइ सुजुगोन दे आं अखाफोरखौ थुख्लायोबा आरो मेथाइ सुजुगिरिफोरा बोरै मेथाइ सुजुगोन दे आं अखाफोरखौ थुख्लायोबा हनै थिक थिकबो होनलायबावबाय आंनि खोथाखौ खोनानानै ननेमायाबो थिक थिक होनलायबाय खायसे
खायसेब्रा न'नि माखौ थिक थिकाबो होनो नों ओइ सथां फाख्रि मानो फैदों बेखौल' बुं आं दुर्गा फुजायाव थांनो नागिरदों आरो नोंथ' थांखानाय नङा आं मिथिखायो बे आंनि गस्ला गोदान बेग गोदान आरो हिल गोदानखौनो देखायफैदों आरो नोंनो मानोसै ओरैनो देखायफैदों आरो आंहा फुजानि मुङाव गोदान गोदान बायनो हाबाय नालाय ओइ सथां फाख्रि नोंनि गस्ला गोदानखौलाय आंलाय नायनानैलाय मा खालामनो नोंहा मोनदों नोंहा रंजा आरोहाय आंहालाय रंजाखादों दा फुर्तिजोंनो गोसो सिङाव बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसानाय मोसागासिनो गोसोआ मोजांनि बाथ्रा आरोहाय नोंहा मालाय गस्ला मोनदों जोंफोरनोलाय सोर होग्रा दं उल्था आंनिफ्रायसो बिग्रा दं नोंहा मालायनि सा मोनगानायखाय दुगिथार आरो बेखौबा सोरनिफ्राय लालायखो लाबाय आरो दावसोदेलाय मालायनिफ्राय बुस्थु लाबाय थानाया मालाबा गाज्रियैनो हाखराव गोलैगोन नों आच्छा साव होदों आरो ना थै सथां फाख्रि नोंखौलाय मानो साव होलाबायनांगौ जाखो आंलाय नोंनो बोसोनसो होदों दा आंलाय जाहाथे उनाव नोंहा जेबो प्रब्लेमाव दा गोलैथों होननानै आच्छा दुम्बाव बै नोंनि आखाइनि बुस्थुआलाय मा ना फायखानायाव खिथु सुनो लांनो थाखाय गोदान थिंख्लि बायदों नोंनि खर' होन फाग्लि सथां फाख्रि ओइ दुम्बाव फै सिङाव हाबफै आंनि जिउनि थिंख्लि नोंखौ नागिर नागिर बेवहायसो मोनफैबाय थेंक इउलै दुम्बाव बयजोंबो अनजाथाव थेंक इउ दे जेबो नङा जिराय दसे जिरायथ'लालै दुम्बाव थिंख्लिखौ मोनबाय जोबोद गोजोनबाय आयौ बाला बे फायखानायाव खिथु सुनो लांनाय थिंख्लिखौनो एसेबां रंजानांगौ जाबाय आरो मा होनखो नों खान्दाबारि आंनि थिंख्लिखौ खिथु सुग्राजोंसो रुजुबाय नों आयौ बाला बुंनाय आन्थाखौनो एसेबां रागा जोंनांगौ जाबाय आरो बेहाय बुंफ्लांबाय सरि जाबाय दे ओमफ्राय मानसियालाय मासे गोजौ जाखोब्रा सेन्देल गोजौ गानदों नालाय गोजौ नुबाय आरो गसाय मादि मुमाया दा दुम्बाव आं थांनोसै दे जागोन दे नाथाय रहस्यखौ आंनोबो खोन्था दे मा रहस्यब्रा जेबो नंला दे सन्थुला आंनो खोन्थानोल' दाबाव माहाय मा रहस्य आंनोबा जेबो खोन्थालायबावा आरो नोंनो जानला मोनला जेबो खोथा खोन्थाजायालै बदतमिसा आंनो जेबो खोन्थाजाया जालायबावथारो आरो हा मानोथो गसंबाय थाखो जिरायफैदो बालावबो जिराया दासो जिरायनो थिनबाय दहायनिफ्रायनो गसंगासिनो आं हा नोंनि गस्लाखौ नायनानैनो आन्दायबाय आरोहाय आंबो एलायथो नंगौना आंनि गस्लाखौ नोंबो गोमोदों नङा होमबा ओमफ्राय दुम्बाव नोंहा दुर्गा फुजा नायनो थांनो लुगैयाखै आरो मा दुर्गा फुजा नायनो थांनोहाय गोदो उन्दैयाव जि नायबाय बेनो फुजा मेलाफोराव थांनो जेबोखौनो इन्टारेस्ट मोना माथो फुजा मेलायाव थांस्लायस्लाय बा हाजोफोराव गोदान गोदान जायगाफोरावसो बेरायहैनो लुगैयो आंहा नोंनाबाथाय बरिंथार आंहा फुजा मेलाफोरखौसो जा इन्टारेस्ट मोनो होंगो दोंगो नारला नारसि मानसि भिरफोरखौसो बयहाबो गावबागाव सयस आरोहाय बयहाबो गावबागाव मोजां मोननाय नोंहा भिरखौ मोजां मोनो आंहा मानसि गैयै निजोम जायगाफोरखौसो मोजां मोनो माने मानसि गैद्रायबो जाथारनाङा आरो साफा सानै थानांगौ दे अब्लालाय थाथ'दो आंहा फुजा नायनो थांनोसै दे जागोन माथो बेरायनो थांनोहाय गोसोफोरानो मोजां नङाब्लालाय बोरै बेरायहैनांगौ जाखोहाय ओरैनोबा गोसोखौनो जाखाया माथो बेरायनोबो आरो दाथ' बैसोआबो थिनबाय थासारि समफोराबो गोरोबा जाबाय बेनिखायनो बेरायनोनो थांनो बासै माथो आखायावबो थाखा फैसा गैयाबालाय बोरै बेरायहैनांगौ जाखो बापावै सोरगिदिं माथो जराल'थारब्रा बैफोर जराफोरनि मादाव जोंबो दङ आरो जरासे बेबो हांसो सिलारिफोरबायदि आच्छा दावदै खोन्थालाय नों दा अमा राजा मिन्थिना मिन्थिया नों फैनायखौ मिन्थिनायालाय मिन्थियो थेवबो आं थगायनानैसो फैदों सिख्लाफोरजोंसो बेरायनो थांनो होननानै बिदा जेरै बिनानाव एरै माथो थौलाय थबिराम बै दिन्दाङाव गाखोयैनि आं गियोलै मानो गिनांगौ जाखो आं दङ ना गोदो उन्दैयाव खेबसे गाखोनायाव हासुफ्लांदोंलै बिनिफ्रायनो गिनाय मोनो आंहा मोजांसो मोनो थौ गिनाङा जागोन दे बदतमिज बोराया दाबो फैला दा मबाइल दखानफोरासो बन्द जालायलांसिगोन बे आंहा आइफन लाथारनांगौआ रागा जोंबा दानो रायहरगारगोनहाय आं रागा जोंबा आइफनखौ होजानाय नङाना बेनिखायनो रागा जोंबाबो मिनिफ्लानोसै आं बदतमिज बोराया एसेबां लेट खालामो एसे गोबाव जाबायलै जारौ गाज्रि दामोन दे मानोथो गोबाव जायामोन नोंलाय न'खराव फिसा दङ बिहामजो दङ बुरै दङ बिनिखायनो एसे गोबाव जायोलै आयौ बाला बोरायलायनानै बे गिलायलायो आरो नोङो
गिनायालाय गिया जारौ थेवबो फिसालाफोरजों सन्देह खालामजानो गियो जारौ सिख्लाफोरजों बेरायदों होनजानो गियो जाबाय दे जाबाय बारा रायलायबाय थानांला नङाबा गुजुनाया बारा जागोन जेबो नङा जारौ नों बायदि सिख्लाया आंनि खाथियाव थायोब्ला गांसो बोरायाबो गोरलैयै रोदोमफिनो थमेसाय नोंलाय नोंनि थाखाय बोरायबाबो देन्जार थाथ' आरो नों गोसोआ बोरायाखैलै जारौ सोलेरासो एसे दबदों नै बोराया दाबो जसाव दंबावो एसे आयौ बाला देन्जारथ' आरो नों थौदो बोराय सना फन बायहैनोसै बापै बेथ' दाउसो देलायसोलै बे बोराय मानसिजोंलाय मा मोनफैलायखो बेलाय ओइ दाउसो देलाय थमेस थफिरान मा जादों सोर बोराय बेलाय सोर बोरायजों थाबायफादों नोंलाय बियो ना जोंहानि आबैनि बिदा आच्छा मा साननायमोन नों थमेस आं बे बोरायजों लाइन मारिदों बे बोरायनिफ्राय बायदिसिना बुस्थु लादों होननानै सानाखै होनलाय नोङो बिदि सानाखै होनलाय नों थफिराम नोंनि बायदि एसेबां गेसाव नङाब्रा आंनि गोसोआ आजिखालिनि जुगाव सिख्लाफोरा बिबै बिबौजों बेराया नालाय बेनिखायनो एसे सोंबायब्रा नोंनाव थमेस नोंलाय बेजोंलाय मानोथो बेरायदों बै दाउदैजों जोंनि गोसोआव जों बेरायदों बेरायाखै नोंहालाय बुंनो सोर आयौ बाला खुगायाबो जा गोबौथार माथो आयौ बाला खुगाया गोबौ जायाब्लालाय मायाथो गोबौ जानांगौ जाखो थमेस सोलोंफानो हामगौ आरो आंनि गोसो थफिराम जोंहा दिन्दां गाखोहैनोसै जागोन दे आयौ बाला मालाय सेंग्रा सिख्ला ज'सो बेरायगासिनो आंहा बे बोरायजोंनो थाफानांसिगोन उपाय गैला थोदौ जारौ मबाइल बायना हैनोसै आं आंहाय बाला मबाइल लानो लुगैनाया हामथारलां बे आइया आरो उन जाबोलायबाय दा बे आबैया माबा उन जाबोबाय थायो दा गोमाबायबा मा जानांगौ जाखोब्रा आबौआसो जोंखौसो रागा जोंगोन हे आनै हनै दिन्दां दिन्दाङाव गाखोहैनि आं गियोहाय मा थौब्रा जेबो नङा र' आइखौ नेनि बे आबैयाबो मानसि लासै खासेवफोर बायदि आयै आफाया मानो दाबो फैयाखै फैगासिनो दङ बियो दसे नेथ'बावदे आइजोंलारि मानसियानोथ' जौ सोलोंनानै दङ नामासै फुजानि समावबो दाबो न'आव सफैला आखायावबो फैसा थाइसेबो गैया फिसाजो जोंलारिखौ फुजा नायनो लांनोबो मानो दाबो फैला बियो आयै मालायफोरा फुजा नायनो थांजोब्बाय जोंहा माला थांगोन आयै थांगोन आइ नोमफाया फैबानो थांगोन दे आं थांनो लुगैसोबायमोन आयै फुजा नायनो थांगोन दे आइजोंलारि नोमफाया फैबानो जों थांगोन अब्लासिम जों मोनसे राइम्स फरायनि दे जागोन दे आयै दे होमबा जनि yes papa eating sugar no papa telling lies no papa open your mouth ha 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 apa fैबाय थाव apa फुजा नायनो थांनोसै सन्थला मानो इसेबां गोबाव जानाय बेफोरखौ सोंबाय थानांलालै दे फुजा नायनो ओंखारदो बयबो जों ओंखारखानाय आफा हे गस्लाफोरखौ एसे मोजां गानब्ला थांलाय आइजोंलारि आंनि मबाइलखौ लायना फैलाय न' सिङाव चार्ज होदों आं जागोन आयै सन्थला फुजानि मुङाव नों जोंनो जेबोखौनो होफैयाखै आंनो नाङा दे खमसे खम जोंलारिनोथ' माबा मोनसे होफैजायो ना आरो बिनि सिगाङावनो नोङो गस्ला गोदान गान होननानै बुंबावदों जेबोखौनो होफैयालासिनो बेफोरखौ नों जेबो सिन्था खालामनांला गासिबो जाजोबगोन आरो बेलाय मा बेयो आंनि जिउ बेलाय सोमसै नोंनो मा नांगौ बुंलाय आंनो जेबो नांला जोंलारिखौ आंखौल' फुजा दसे नायहोनानै लाबोदो आंथ' थांनोनो गोसो गैयामोन थेवबो जोंलारिनि थाखायनो थांनांगोन माखासे खामानिखौ गोसो गैयाब्लाबो फिसाफोरनि थाखायनो मावनांगौ जायो नोंबो ओंखारदो दे आरो लोगोआव बेसेबां फैसा दं नोंनावलाय टेनसन लानाङालै नों टेनसन लानाङा मानो लाया जानांगौ जाखो नों दासान्दि मोजां खामानिखौनो मावाखै गिदिंगासिनो दङ जौल' लोंगासिनो दङ अब्लालाय आं टेनसन लाखानांगोन ना बाथोदो बेफोरखौ दे मेगन मिसिबलाय मानसियालाय जौ सोलोंनानै फैदों ना मादों नों सन्थला जाम्बि लोङाखै आंसो मिथिगौ थाखा थिंख्लिखौ नागिरनायाव बेसेबां खस्थ' जादों दे सोमस्रि मेगन मिसिबदोब्रा खेबसे मानो दे मिसिबदोब्रा सोमस्रि खेबसेनि थाखाय आं नाय होनबासो नाय दे सन्थला देब्रा सोमस्रि दे मिसिबबाय आं
थाखा थिंख्लि दखना गोदान गांसे गस्ला गांसे आरो फैसा 1000से हरलाय बेखिनिखौनो हरथ'दो दे मा एसे गोबाव सन्थला दे मेगना खेवदो आयु बेखौलाय बबेनिफ्राय मोनब्रबखो नों बेफोरखौ टेनसन लानाङालै जाम्बि नो गानदो आरो आइजों लारिखौबो गानहोदो नों खोन्थालाय बहानिफ्राय लाबोखो नों बेफोरखौ है जाम्बि सिखाव खावनाय नङालै नो लादो थाब गानदो दे आइजों लारिनोबो गानहोदो जागोन दे लोगोफोर एपिसडखौ मोजां नुदोंबा लाइक होलायदो आरो लाइक मानो बिबाय थायो होननानै बुङोना मानसिफ्रा लाइक होबासो लाइक मोनबासो भिडिअ बानायनायाव इन्टारेस्ट जायो भिडिअ बानायनाया माने पपुलारसिन जायो इमप्रेसन जायो बेनिखायनो लाइक बिनांगौ जायोब्रा भिडिअखौ बानायनानै लाइकखौनो मोनाब्ला खालि नायोबा जों इन्टारेस्ट मोननाय नङाना जोंहा भिडिअ बानायनानै मा लाब जागोन बेनिखायनो लाइकबो होनांगौ साबस्क्राइबबो खालामनांगौब्रा दे लोगोफोर लाइकखौ होदो